लोगोफोर आंनि BRB Bodo Comment Channel नोंथांमोनजों दान्दिसे सम माने नुजाफैलायबाय मोजां गाज्रि सावरायनोसै होननानै दा जों दिनै ओरैबायदि सोलायनाय नुदों माने रेल दाब्बाफोर सोलायनायफोर बायदि आरो माने गोसथोनायफोर सोलायनानै माने गोजामखौ गारनानै गोदानखौ माने ज्राव माने लाफैनाय बायदि बिदि मोनसे सोलायनायखौ नुदों आरो नङा होमब्ला बै सिनेमाफोरनि बायदि नङा होमब्ला दिनै गोजाम सरकारखौ बिदाय होनानै दिनै हाग्रामा महिलारी सारनि माने गोदान सरकारखौ माने BTC आव लाबोदों आरो दा जोबोर बाखनायथाव माने नैबे समाव जोंनि बर' रायजो राजा आइ आफाफ्रा माने बे गुसुं समाव ओरैबायदि माने साननो रोंदों सिन्था खालामनो रोंदों आरो सोलायनो रोंदों जायनि थाखाय नैबे जोंनि बर'नि जेनाखि BTC बे BTCआ माने मोनसे एन्डिं लामायाव फैबायमोन माने जोबनायनि लामायाव दा बै लामा फैनाय बे गुसुं समाव रायजो राजाफ्रा ओरैबायदि लोब लोब फैनानै माने हाग्रामा महिलारी सारखौ माने मदद होनानै माने सरकाराव लाबोनो रोंदों आरो बिनिफ्राय देरसिन रायजो राजाफोरनि माने अननाय आरो मा होनो फोथायनाय बिनिफ्राय देरसिन जेबो गैया होननानै आं सानो लोगोफोर दा दिनै बिथांमोनखौ ओरैबायदि बाखनायनांगोन माने जोबथा बाखनायबाबो बिथांमोननि अननायखौ माने बाखनायनानै फोजोबनो हाया होननानै आं सानो लोगोफोर दा नोंथांमोना मा सानो एकदम फुरा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो दा जिखुनु बिदिनो दिना थाङो दिना फैयो माला सोलायो मानसियाबो माब्ला उन्दै जायो माब्ला देरो माब्ला बोराय जायो माब्ला थैयो बेफोरबायदि जायो आरो रावबो मिथिया दा बिदिनो मानसिनि लाइफआबो माब्ला सोलायो बेफोरबायदिनो जायो आरो खिन्थु खायसेनि लाइफआव माने जोबजासे सोलाया दा जोंफोर बिदिनो जानो हागौ नामा सानो दुखु मोनो माथो जानो नङा होमब्ला जिखुनु लाइफआ जेरै दैथिंलाङो बेनोसै आरो नङा होमबा माने जोंथ' दा माने संसारनि साफा माने जों हिर' जानांगोन माने नाटक गायग्रा माने हिर' होननांगोन आरो माने जेब्ला जेरै इसोरा भगबाना जे नाटकखौ माने लिरनानै हरदों आरो बै सिनेमाफ्राव माने थियेटारफ्राव माने रल बायदियै माने एक्टर एक्ट्रिसफ्रा जेरखम माने गावखौ रल खालामलांनांगौ जों बेफोरबायदिनो रल खालामलांनांगोन आरो माने गोसोनि साननाय बायदिजोंथ' जानाय नङा माने लिरनाय थाखाय जाहैदों रायजो राजाफोर आं हाजारखि माहाजोन जानो नागिरबाबो जानो हायानो खाफालाव गैयाबा आरो ओरैबायदि आरो बेफोरबायदिनो माने गोबां बाथ्रा बुंनो हायो आरो जायनि थाखाय दिनै गोबां माने थाखा फैसा गोनांफ्राबो माने माब्लाबा समाव सिलिंखार जायो माने बेफोर मोनफा माने जोङो एगजामपोल हिसाबै साननांगोन आरो माने भगबानफ्रा थारैनो लिरनानै हरमारो नामा बेफोरबायदि साननांगोन आरो लोगोफोर दा ओरैबायदि इन्टारेस्टिं आरो दा लोगोफोर बिदिनो बे थांनाय समफ्राव माने 5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोङो माने जेनाखि माने एगेन्स्ट पार्टि बे एगेन्स्ट पार्टिफोरखौ जों गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों रायबोबाय सोरखौबा सोंखारिबोबाय सोरखौबा देख माने आसि थुयै रायबोबाय गोबां गाज्रि बाथ्रा बुंबोबाय आरो दा बिनि थाखायनो आङो निमाहा बिबाय आरो दिनैनि दिनाव जाय बिथांमोना जेनदों बे बिथांमोनखौ रायनानै जेबो लाब गैला बायदि आं सानबाय आरो दिनै बिथांमोना गाज्रि समजों जुजिनो थांगासिनो दं आरो बे माने UPPL सरकार माने सिमां फाग्लाफोर बायदि जे सरकारा फैदोंमोन आरो दिनै 5 बोसोरनि उनावनो दिनै जे सिमां फाग्लाया बिसिनि जिउनिफ्राय माने नुगालांदों एबा जोबलांदों थिग बिदिनो आरो दिनै बिथांमोननि सरकारा माने रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय दिनै बिथांमोना माने गावसिनि जेनाखि खैसार माने गावसिनि फान सानायावनो बिथांमोना बै मा होनो सेसा फानफ्राव नांनायफोरबायदि नांबाय आरो दा माथो खालामबावनो नङा होमब्ला दा ओंखायनो आं सानो बिथांमोना थगायनायनि फिननायखौ मोनबाय आरो दिनै बिथांमोना जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति जाथारै सान्थि सुक्तिखौ लाबोनानै रायजो राजाफोरखौ 5 बोसोर थगायबोबाय जेबो गैया आरो बेजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां बिथांमोना नंगौथां माथां गोबां माने भाइरास सोनानै होबाय दा दिनै माने खामानि होआखिसै आरो बिथांमोननि साननायफ्रा दिनै बिथांमोननि सरकारा जुदि फिन खनसे फैनांगौब्ला माने नैबे जोंनि BTCआ माने हाथफ्ला जाबायमोन आरो दा जिखुनु गोबां रायबोबाय आरो आंल' नङा दिनै जाय माने हारिनि थाखाय जाथिनि थाखाय जाय बेक्तिफ्रा सिन्था खालामनो रोंदों BTCनि फारसे जाय बेक्तिफ्रा सिन्था खालामनो रोंदों इउटुबारानो हक ससियेल मिडियायाव ओंखारग्रायानो हक सोरबा IT सेलनि मानसिफ्रानो हक
सोरबा BPMनि गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोनानो हक आरो सापर्टार उन्दै उनला लानानै गासिबो रायजो राजा बिथांमोनानो हक दिनै गोबां बायदिसिना बुंनो गोनां जादों जिहेतु जाथिनि थांनानै थानाय जा जेनेबा मा होनो बिदिखौ BTCखौ बासायनायनि सार्थाव गोबां बाथ्रा बुंनो गोनां जादों आरो दा जिखुनु बे जानानै थांबाय दा फैगोन समाव बिथांमोननि सरकारा फैयोना फैया माने बिथांमोननि सायाव थाहैबाय आरो जा बुंनानै जेबो लाब गैला आरो दा जिखुनु बेफोरबायदिनो जायो आरो मानसिनि जिउआबो बेफोरबायदिनो मोनसे गाज्रि सिमांफोरजों माब्लाबा जोबलां होननाय बायदि बेफोरबायदिनो जायो नङा होमबा रायजो राजाफोर दा बिनि थाखाय आङो माखासे UPPL बिथांमोननि दैदेनगिरिफोरनाव माने निमाहा बिहरबाय आरो दिनै माने गोबां ससियेल मिडिया क्रिएटरफोर बिथांमोना दिनैनि दिनाव माने ज्राव ज्राव ओंखारदों आरो बिथांमोना खुनु माने मा होनो बिदिखौ खुनु माने मा बुंबा मा जागोन बबे बाथ्राया बबेजों थांदों बबे बाथ्राया सैथो माने बेफोरखौ बिथांमोना एग्जाम्पल होनो हायालासिनो माने गुबै बाथ्राखौ बिजिरालासिनो माने UPPLनि माखासे IT सेलफोर माखासे इउटुबारफोर बिथांमोना जानला मोनला पस्ट खालामनाय जानला मोनला कमेन्ट खालामनाय बेफोरबायदि माने जेनाखि थासारि दा नैबे समाव जों नुनो मोन्दों आरो दा दिनै बिथांमोना लाजिदों आरो दिनै UPPL दोलोआव ओरैबायदि मानसि दं माने बुंनो थाङोब्ला माने जोलैनि हांगार बिथांमोना बुजिनो रोङै बैफोरबायदि अबस्थाफोरखौसो जों नुदों आरो जायनि थाखाय बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मोजां कमेन्ट लाबोनो हाया दिनै हारिया बबे लामाजों थांदों दिनै बिथांमोना बेखौबो नोजोर होआखै दिनै थाखा फैसाखौ सिन्था खालामनानै बिथांमोना सोरनिबा जानानै बाथ्रा लाबोबाय थादों खिन्थु दिनै हारिया मा जालां थांगासिनो दंमोन बेफोरखौ दिनै बिथांमोना सिन्था खालामाखै दा नैबे समावबो माखासे एकदम ओरै जोलैनि हांगार इउटुबारफोर उजिदों दासिमबो बिथांमोना आं सानो माने साननो गोनां समा फैबाय बिथांमोननि थाखाय होननानै आं सानो जेनेबा साननानै लादो UPPL दोलोनि सासे इउटुबार प्रकाश नार्जारी बिथां दा बिथांमोनाव जाथिनि थाखाय हारिनि थाखाय मा मेन्टेलिटि दं दिनै बिथाङा दाख्लि थांनाय मा होनो समायखिरा लानायनि जेनाखि गेट बानायनाय कारिगावनि जेनाखि खर'आव गेट बानायनाय बेखौ लानानै बिथांमोना जि गाज्रि गाज्रि पस्ट होलाबायबाय जायाफ्रामा बेफोरबायदिखौ सिन्था खालामनानै नायबानो जों हमनो हायो माने प्रकाश बसुमतारी बिथांमोन बायदिनाव माने गोबोरखि मेलेम होननानैसो जों साननो हायो आरो रायजो राजाफोर दिनै बिथांमोनाव बेफोरबायदि मोजां बाथ्रा साननो हानाय रायजोनि गेजेराव मोनसे मोजां परिबेस लाबोनो हानाय बैफोरबायदि गोहोआ बे प्रकाश इउटुबार बोरमा फान्थामोन बायदिनाव मोनबो गियान गैया रायजोफोर दा बैफोरबायदि इउटुबारफोरखौ दिनै UPPLनि गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोना मा रोखोम सापर्ट खालामो आं बेखौसो दिनै बिथांमोननि गेजेराव कुइसन खालामगोन आरो दिनै UPPLनि दैदेनगिरि प्रमद बन्दु बिथांमोन सोरबा राजु नार्जारी बिथांमोन माने सोरबा गबिन्द बिथांमोन सोरबा माने अनेक AY to Z आरो नङा होमब्ला दिनै बिथांमोना दि प्रकाश बसुमतारी बिथांमोननि बुंनायाव अनेक बिथांमोना सापर्ट खालामो दा सापर्ट खालामनायनि सिगां बिथांमोना सानदोंना सानाखै बै प्रकाश बसुमतारी बुंनाया थार जादों ना जायाखै दिनै बिथांमोना बेफोरखौ बिजिरनानै नायदोंना नायाखै दा दिनै बिथांमोनहा बैफोरखौ साना हौवा दिनै बिथांमोना बैफोरखौ सापर्ट खालामबाय थानाय माने दिनैनि दिनाव मा जायो दिनै बुंनो थाङोब्ला माने बैफोर रोंथारि मानसिखौ सापर्ट खालामनाय माने दिनैनि दिनाव UPPLआव थाग्रा गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्राबो माने साननो हानाय गियान गोनां आरो बुजिनो गोरों मानसि गैया होननानै जों बुंनो हागोन आरो जिहेतु जाथारि बाथ्राफोरखौ बिथांमोना सापर्ट खालामो दा थिग बिदिनो दिनै गोबां माने इउटुबारफोर दं प्रकाश नार्जारी बिथां जेनेबा बड'लेण्ड टाइगार बिथांमोन ओमफ्राय मा होनो नैबे जोंनि कुसुगाव खाथिनि मा होनो बड'लेण्ड इनफ' नामा दिनै बिथांमोनाबो दिनै जेबो माने नलेज गैया गारा गोबां बाथ्रा रायजो राजाफोरनि गेजेराव बेफोर लाबोबाय थायो आरो दा बैफोरबायदि इउटुबारफ्रा दिनैनि दिनाव माने सोरबा माने एगेन्स्ट पार्टिया रायनानै लाब गैया दा बेफोरबायदि इउटुबारफ्रा माने हारसिंनि दिनै UPPL दोलोआ जेरै जोबस्रांलांदों फाइनालि हाथफ्ला जादों दिनै UPPL दोलोनि जेनाखि सापर्टार जेनाखि बिथांमोनहा इउटुबार बिथांमोनाबो दिनै माने एकदम जोबनो थांगासिनो दं आरो दा बेखौ समाजो फिननाय होगोन खुनु माने एगेन्स्ट पार्टिया रायनाङाबो मानाङाबो दिनै बिथांमोना गाव गावनि गोरोन्थिफोरखौ माने फैगोन समाव मोननो थांगासिनो दं आरो रायजो राजाफोर